सामफ्रामबो बारहुंखा सारअन्थाइ आरो अखा आरोना ओमफ्राय गोबां जायगाफ्रावनो न' बायबाय गय बिफां बायबाय बेबायदिनो गोबांथार आबादफ्रा खहा जाबाय आरो माथो खालामनो बोथोरनि माबाखौथ' बुंनो हाया जाहैबाय ओमफ्राय नै जोंना गारिया बेयाव दोनबाय स्करपिय' गंनै ओमफ्राय जों एसे गोजानाव बेरायहैनोहाय दिनैहाय डेट लानाय जागोन रायलायलायनाय जागोन आरोना लोगोफोर गोजा माखासेफ्राथ' गोजान गोजानाव थांबाय सोरबा थांबाय टावां सोरबा थांबाय सिक्किम ओमफ्राय जोंबो एसे सोनाब फारसे रावना होनो नागिरदों आरोना सिक्किमफोरजोंनो थाङासै सिक्किम गेंटक नेपाल बिदि आरो ओमफ्राय दिनै रायलायगोन ओमफ्राय मोनसे बिराद मोजां आइडिया नैबे गय बागानावहाय मा गायदों नै बेबायदि थाम बिफां ओमफ्राय थामा ओरैबायदि थायोना नै नायदो नै बे थामा बिराद गिदिर गिदिर दै नै ओरै जाखायो दे दामि बुस्थु नै दा बिराद थायो आरोखि नोंथांमोनाबो बेबायदि गायनो हागोन नै ओरैबायदि थायबाय दा बेयावहाय गोबां गायबाय आरो मथा मथि 3 बिगा बायदि गायनाय जाबाय नै ओरैबो आरो नै बेबायदि गायबाय ओमफ्राय दा आं एसे नोंथांमोननो देखायनोसै नै बेबायदि थामखौ गायनो हायोब्ला बिराद थाखा आरोखि ना भिटामिनाथ' रायलाय जाखाया थामावहाय दा बे बुस्थुआ थायनो बिबार बारजोब्बाय नै फिथाइ थाइजोब्बाय नै माबायदि थायो नुबाय दा नै बिराद थायखायो नै दा नोंथांमोनाबो बेबायदि गय बागान सिङावहाय बेबायदि थाम होनो हागोन आरोखि नै दा आं फिथाइ थाइजेननायखौबो खिथानि दे एसे गिदिर गिदिर थायनायखौ नै बेबायदि नै ओमफ्राय थामा बेसेदेर जायो नै माने बेबायदि प्लास्टिक खानानै दोनला मोजां आरो नै नायदो नै बेसेबां गिदिर थाइसेन आधा केजि जागोन सयथिबो माने बुस्थुआ आयु सेरसे जाखायो फाग्लासो ओरैबायदि बायरानि थाम आरो थाइलेण्डनिनो दा नायदो नै बेबायदि सुबायदिल' थायखायो आरोखि खिन्थु बेबायदि जोलैखौ नांगौब्ला एसे कन्टेक्ट लाहरनो हागोन नुवाखै बागानावहाय बेसे थाखा नैबे फांसे बिफाङावनो बेसेबां थाखा आरजिनो हागोन नै नायदो नै ओरैबायदि सुबायदिल' नैबे फिथाइया थाइफानो आधा केजि सेरफा फवाफा खमावनो फवासेनि बारा जाखायो आरोखि मथा मथि बे थाइजोबगोन नै ओमफ्राय बिजौखौहाय नै बेबायदि एसे खेबस' होनांगौ आरो होमब्लानो नायदो माने गयनि सिगां बेथ' बोसोरसेनो मोनखायो फिथाइया दा नै बेबायदि आरोखि नै बेफोरो देरजेनबाय नै बेफोरो फुरा गोगोम जाजोबसिगोन आरो बेफोरो नै दा नै बेबायदि होजोब्बाय आरोखि जेरैबो दा ओंखायनो बागानफ्राव बेफोरबायदि आबादफोरखौ मावनांगौ आरोखि खेथिफोरखौ नै ओरैबायदि थाइजोबखाबाय आरोखि दा जुदि बे 3 बिगानि 3 बिफाङा जुदि थाइजोबोब्ला है थाखाया बस्था मा खालामनो गोसो एभेलेबेल थाखा नायनै थाइजोबखाबाय नै नों बेखौ फाननोला बेसेबां मोनगोन ओरैबायदि गोदै नै है मा खालामनो गोरलैयैनो रां आरजिनो हागोन आरोखि नै माने बेफोरखौहाय मावगासिनो दङ ओरैहाय हनै बैजोंहाय माने बिफां देबमोन नालाय बेखौहाय माने औवा दोनानैहाय नै बेबायदि औवा दोनानै बिफांखौ खाजाबना होनांगौ आरो नै माबायदि बिबार बारखायो नै दा बेबायदि आरोखि होनब्ला नोंहा लाख थाखानि मालिक आरोखि नोङो माहाजोन जानो बोलो नाङा आरोखि ना नै बेफोरो फांसे बिफाङावनो बेसेबां थाखा आरजिनानै होगोन नै ओमफ्राय उनावहाय गयाबो थायहैबाय ओमफ्राय गयनि सिगां नोङो आरामसे गय फिथाइ थाइजासेयाव नों बे थामनि थाखाजोंहाय ओरैबादि गुथिलाल जादो आरोखि नोङो नै बेबायदि नै ओरैहायबो गायगासिनो दं थाइजौबो दं ओरैहाय नै मेघालयनिफ्राय लाबोबाय अमा फिसा नै माने फाराम आरो ओरैयाव दोनबाय नै माने बेफोर बुस्थुआ दोमाखनो आरो नै बेयावहाय थाखा खामायनांगौ आरोखि ओमफ्राय नै ओरैहायथ' जुखाम बागान गोजा जाहैबाय बेफोरो नै फुरा थाखा दं बेयावबो मावनोल' बानो नाङा ओयो गासिबो जुखाम बागान जाहैबाय ओमफ्राय नै बेयावहाय फुरा एवनानै दोनबावखाबाय बेयावहाय मा बिफां गायनाय जायो फार्स्ट टाइमावहाय फाथो फोग्रोसिगोन बेनिफ्राय बिनि उनावहाय माबा मोनसे मोजां बिफां गायगोन आरो ओमफ्राय नै नायाबो बिराद दोनबाय नै बेयावहाय माने जोंनि लोगोनि आरोखि नै फुरा लागाव धामाखा गोसो लान बोखांनानै जायो जोङो मा खालामनाय जानो बादलायखायो आरोखि ओमफ्राय
नोंथांमोनाथ' नुखाबाय गोरलैयैनो रां आरजिनोब्ला मा खामानि मावनांगौ गय बागान सिं सिं 3 बिफां गाय एभेलेबेल बे थामा खिन्थु बेयावनि नङा आरोना बबेबा गोजाननिफ्राय लाबोनायनिसो आरोखि फुलिया आंनि लोगोनिसो ओमफ्राय मोनगोन जुदि माबा खालामोब्ला ओमफ्राय गारिया बैयाव दोनदों जोंहानो गंनै स्करपिय' दङ मावलांनोसै जोंबो सिक्किम गेंटक नेपाल दार्जिलिं